kenalan share naik ini poslannya ada dak lu bayang ini orizai ini beखौबो जाबाय दंमोन आरोना ओमफ्राय नै दा आं नैबे इथाखौ रोगाबाय दं आरोना बेखौ नैयाव दोनफैबाय दं नैबे 100थाल' आरोना बारा बुरजा नङा 100थाल लाबोदों नै इथाखौ रोगाजोबखांनानै नै इखौ लुनांगौलाय नै बे मा होनो इखौ लुनांगौ आरोना दा आं इथाखौ रोगाग्रोनोसै आरोना बे सानावसो दोनफैदों इथाखौ सानियाव जानाव हाबजाया नालाय गारिया नै रोगाग्रोना लानोसै आरोना इखौनो रोगाग्रोनोसै आरो आं A few moments later. साब्रना लानोसै आङो नैयाव दोननायखौ जाबखांबाय आरोना नै इखौ दा रोगाग्रोफिनसैलाय आं नै जाबखांग्रोथ'बाय बारा गैला नै इसिनिल'सै आरोना ओमफ्राय नै गस्लानि हालोदा नायदो माबायदि गुफुर जाजोबखो आं इखौ रोगाग्रोनोसै One eternity later. फाइनालि गाइस नै बेखौ लुखांबाय आरोना दासो ओमफ्राय लुनायखौ भिडिअ लानाय जायासै आरोना बेखौबो लुबाय ओमफ्राय नै ओरैजाय नैबेखौबो जाबबाय दङमोन आरोना बेखौबो जाबनायावबो भिडिअ लानाय जायासै आरोना गाइस नैबे मोनसे ओमफ्राय ओइ बे मोनसे आरोना बैयो ओमफ्राय मोननै नैबे मोनसे मोनथाम नैबे मोनसे सिंनिखौ मोनब्रै लुबाय आरोना बेनिफ्राय भिडिअ लानाय जायासै आरोना गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना बाय बाय The next day. माबा होआं गोनां खालामबाय थाना दुइ फुट आदायाव हो बे 2 फुटावसो गोलैदों आरो एसे नामा गेजेराव जिरायनांगोन मन्दिर सा नुनायाव ला ओरै होबा माबाखौ